फैयै रुफाथि मायथाइयाव आगान होफैबाय बिरगोस्रि हारिमु आफादा नंगौ गरेस्वर हालामनि बयनिख्रुइबो देरसिन रंजालि बैसागो फोरबो खुंथाय आफाद होनना बुङोब्ला बिरगोस्रि हारिमु आफाद होननानै जों मिथिना मोनो। तो देग्लाय बोसोरबो गाजा गोमजायै रंजालि बैसागो खुंफुंनो थाखाय थागथियारि बिरगोस्रि हारिमु आफादा नंगौ आरो दिनैनिफ्राय लानानै माने 17 एप्रिलनिफ्राय लानानै 19 एप्रिलसिम जागोन आरो दिनै फुंनिफ्राय लानानै माखासे हाबाफारिफोरा जानानै थाङो जेरैबायदि फुं माने 9 रिंगायाव माने जि माने मेन गाहाय दरखं बे गाहाय दरखंखौ बेखेवनानै होयो कृष्ण दास स्वर्गियारि बिथां बारग' मासिगिरि गरेस्वर मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि बिथाङा मेन दरखंखौ बेखेवनानै होयो लोगोसे जि माने बिरगोस्रि हारिमु आफादनि जि माने फिरफिला बे फिरफिलाखौ बिरगोस्रि हारिमु आफादनिनो आफादगिरि बिथाङा बिर होयो लोगोसे दिनै माखासे बादायलायनाय हाबाफारिफोर दङ जेरैबायदि सावगारि एरनाय माने सावगारि बोनाय बादायलायनाय बियो थाखो 4 निफ्राय लानानै 6 सिम जागोन आरो थाखो 7 निफ्राय लानानै 10 सिमबो जागोन माने सावगारि बोनाय बादायलायनाया लोगोसे खन्थाइ आवरायनाय बादायलायनाया जाहैबाय थाखो 5 निफ्राय 7 सिम लोगोसे 8 निफ्राय 10 सिम आरो 11 गोजौसिम माने डिग्री लेभेलसिमबो बे हाबाफारिफोरा दिनै बादायलायनायफोरा जागोन लोगोसे बिनि अनगायैबो बाथ्रा दान्थे माने बादायलायनायफोर जागोन आरो दिनै तो बिनि उनाव 18 एप्रिल खालि सासे मुंदांखा बर'नि सिंगार बिथां इलिसा बर' बिथाङाबो बाहागो लाफैगोन हारिमु माने बिलिफां आयदायाव बिनि अनगायैबो गेवलां बैसागो मोसानाय बादायलायनाय हाबाफारिफोर दङ 19 एप्रिल खालि जागोन बियो बिनि उनाव गेवलां मेलबो थागोन आरो गेवलां मेलाव हाग्रामा महिलारि बिथां बिटिसिनि चिफ बिथांखौ हांख्रायहरदों गाहाय आलासि हिसाबै बिनि उनाव 19 एप्रिल खालिनो हारिमु बिलिफां आयदा दङ आरो बे हारिमु बिलिफां आयदायाव बाहागो लाफैगोन बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि मेनका बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैगोन लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि मोनसोम बर' बिथाङाबो बे हारिमु बिलिफां आयदायाव बाहागो लाफैगोन लोगोसे बर'नि मुंदांखा एक्ट्रेस बिथां मनालिसा हाज'वारि बिथाङा माने बे गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन आरो माखासे बादायलायनायफोर दङ जाय गरेस्वर हालामनि मानसि बिथांमोना मिथिगोन बिरगोस्रि हारिमु आफादा मा बादायलायनाय होयो मोसानाय मानाय बहुत बिभिन्न धरननि बादायलायनाय होयो आरो गरेस्वर हालामनिफोरा बेयाव बाहागो लाफैनो हागोन साखाथि फाखाथिफोराबो बाहागो लाफैनो हागोन तो बेखिनियानोसै गोजोन्थों।